हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैयो। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ दे लोगोफोर। भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। एक्चुअली लोगोफोर, दिनै आं मोनसे बर'नि एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय काति गासा। बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ MV प्रेजेन्टआव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों मिथुन राज बर' आरो रिया बर'। बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सुलेखा बसुमतारी। मेकआपखौ खालामदों हास्थायसा बसुमतारी। कनसेप्ट मिथुन एन्ड हास्थाय। प्रडिउसार मिथुन राज बर'। बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि लिरिक्स एन्ड टुनखौ खालामदों मिजिं बरगयारी। स' लोगोफोर, नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।